मानव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानव गेदेर आदा कास्टम बसुमतारि, लोगोसे आदा रिन्जय बर' बिथांमोनखौ लोगोसे मानव गेदेर हाग्रा महिला बिथांखौ बयबो दिनैनि तारिखाव एसटि बेपारि होननानैसो मिथियो। मानव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानव गेदेर कास्टम बसुमतारि, आदा रिन्जय बर' बिथांमोननि जा फुस्लायनाय गोदै गोदै बिथांमोननि राव लाइमोनफोरखौ बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन, जेरैबायदि सिमां सुजुहोदोंमोन, दा बे सिमांफोरखौ बिथांमोना नुहुफ्लानानै जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायबाय, बेनि थाखाय लाइमोनफ्रा जोबोद दुखु मोननानै दङ। दान मोनथाम मोनब्रै जायैयावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मानव गेदेरा जेरैबायदि परिबेसखौ गाज्रि खालामनानै लाबाय, असान्थि खालामनानै लाबाय, बे जोबोद माने साननो गोनां जादों। मागो दमासिनि बर' रायजो राजा बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरग्रोबाय। बे समाव आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों, फैबाय थानाय जि समफोर, बे समफोरा जोबोद मोजां जाथों, बयनिबो जा साननायफोर, मोजां साननायफोरा जाफुंथों। दा बाथ्राया जादों, थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि बिटिआरआव सान्थि फैबायमोन, दिनै मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि जेथिंबो असान्थि मोनसे परिबेस फैदों, बेखौ लानानै लाइमोनफ्राबो बा इन्टेलेक्सुयेल महरफ्राबो समखिखांदों, मोनसे गिनाय फैदों। दा साननो गोनां जादों, दिनै बर' हारिनि जा थासारि, थांनाय 5 बोसोराव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सरकार सालायनाय समाव जेरैबायदि पिसफुलि थांदोंमोन, दान मोनथाम मोनब्रै जायैयावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मानव गेदेरा जेरैबायदि परिबेसखौ गाज्रि खालामनानै लाबाय, असान्थि खालामनानै लाबाय, बे जोबोद माने साननो गोनां जादों। थेवबो बयबो गोसो हमथालायनानै मोजां थासारि लाबोनायाव, सुबुं सम्पद सोरजिनायाव बयबो मदद होगोनखौ जोङो आसा खालामो, बयबो बाहागो लानांगोन। दा बाथ्राया जाबाय, लाइमोनफ्रा स्पेसियेलि बिटिआरनि लाइमोन बिथांमोना मानव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानव गेदेर कास्टम बसुमतारि, आदा रिन्जय बर' बिथांमोननि जा फुस्लायनाय गोदै गोदै बिथांमोननि राव लाइमोनफोरखौ बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन, जेरैबायदि सिमां सुजुहोदोंमोन, दा बे सिमांफोरखौ बिथांमोना नुहुफ्लानानै जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायबाय, बेनि थाखाय लाइमोनफ्रा जोबोद दुखु मोननानै दङ। दा बेखायनो बिथांमोना एक नाम्बार थगायसुला हिसाबै दिनै जोङो बुंनो गोसो गैयाब्लाबो मागो दमासिनि समाव बयबो सावरायदों। दा बिथांमोनखौ बा बिथांमोननि जा टीम, मानव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानव गेदेर आदा कास्टम बसुमतारि, लोगोसे आदा रिन्जय बर' बिथांमोनखौ लोगोसे मानव गेदेर हाग्रा महिला बिथांखौ बयबो दिनैनि तारिखाव एसटि बेपारि होननानैसो मिथियो। गतिके बिथांमोना जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायनानै, बर' रायजो राजाखौ थगायनानै, संग्रामि बर' रायजो राजाखौ थगायनानै पावाराव फैनानै हारिनि सम्पदफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे फानगासिनो दङ, बेयो जोबोद माने साननो गोनां। दा मागो दमासिनि गेजेरावनो जोंबो जोबोद माने साननो गोनां जादों। गुबुन बोसोरफ्रावबा जोङो जोबोद रंजा बाजायै मागो दमासियाव जोङो समफोरखौ बारहोदोंमोन, नाथाय दिनै हारिनि अलखद समाव बिथांमोनखौल'सो माहाजोन खालामनाय बायदि बा रायजो राजाखौ थगायनानै सोरबा बिक्रम दैमारि मानव गेदेर बिथाङा गिदिर गिदिर नेम प्लेट लगायनानै गावनि पावारखौ जाहिर खालामनो नागिरनाय, कास्टम बसुमतारि, सोरबा मानव गेदेर आदा रिन्जय बर' बिथांमोना गिदिर गिदिर गारि बायनाय, बेफोरखौ लाइमोनफ्रा नुनानै जोबोद दुखु मोनदों। लाइमोनफोरखौ थगायनानै बिथांमोना जे गिदिर गिदिर गारि बायनायल'सो सिमां दङमोन, लाइमोनफोरखौ जेरैबायदि बिथांमोना ज्राब गारनानै दोनबाय, बेनि फिननायखौ समाव लाइमोनफ्रा होगोन। थेंक इउ। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं।
गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।